खुलुमबाय बड'लेण्ड खौरांनि स्टुडिअ आं रमेन बर'। थांनाय 24 जुन खालाराव उदालगुरियाव ब्लाड डनेशन केम्पनि हाबाफारि मावफुंनाय जायो। बे ब्लाड डनेशन केम्पखौ जथाय मावफुङो इन्डियान रेड क्रस ससाइटि, नेहरू युवा केन्द्र, डिस्ट्रिक्ट लिगेल सार्भिस अथरिटी आरो ब्लाड बैंक उदालगुरि सिविल हस्पिटाल। आरो बे हाबाफारिखौ बेखेवनानै होयो IAS श्री P उदय प्रवीण बिथाङा, डिप्यूटी कमिशनार उदालगुरि आरो IRCS उदालगुरिनि प्रेसिडेन्ट बिथाङा आलारि बाथि सावनायजों बे हाबाफारिखौ बेखेवनानै होयो। ओरैहाय ब्लाड डनेशन केम्पनि बेखेवनाय हाबाफारियाव आफादगिरि महरै बाहागो लायो उदालगुरि जिल्लानि IRCS ब्रान्चनि चेयरमेन दालिम बायान बिथाङा। आरो बे हाबाफारियावनो उदालगुरिनि खायसे गेदेमा बिथांफोरा बाहागो लायो होननानै मिथिनो मोननाय जादों। नैबे नुथायानो जाबाय उदालगुरि जिल्लायाव मोनसे ब्लाड डनेशन केम्प। बे हाबाफारियाव गोबां सुबुङानो थै दान होनाय खामानिखौ मावफुङो। नैबे मोनसे नुथायानो जाहैबाय ब्लाड डनेशन केम्प फाथिनायनि मोनसे नुथाय। निउज डेस्क रिपर्ट बड'लेण्ड खौरां। नायगिरि नोंथांमोननि थाखाय गुबुन मोनसे रादाब जोंनि आखायाव दङ आरो बे गुबुन मोनसे रादाबानो जाहैबाय 23 नं SSB लालपुर डिस्ट्रिक्ट उदालगुरिआ बर' सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय प्रि रिक्रुटमेन्ट ट्रेनिंखौ फाथिनो थांगासिनो दङ। मोनथिनो मोननाय बादिब्ला भैरबकुन्द धनसिरि रिजर्ट ग्राउन्डआव फैगौ जुलाइ मांखोनि 5 अक्ट' खालाराव खुंनाय जागोन। बेनि अनगायैबो कुन्दरबिल फुटबल ग्राउन्डआव फैगौ 12 जुलाइ खालाराव बेयो जागायगोन होननानै मिथिनो मोननाय जादों। बे बिथिङाव गोसो गोनां बिनायसाफोरा गावसोरनि नाम आरो थंखौ 8099972269 बे मबाइल नाम्बाराव गावसोरनि बिथोनखौ हरनानै गावसोरनि मुंखौ रेजिस्टार खालामनो हायो। निउज डेस्क रिपर्ट बड'लेण्ड खौरां। नायगिरि नोंथांमोननि थाखाय गुबुन मोनसे गोजोनथाव रादाब। बे गोजोनथाव रादाबानो जाबाय प्रि रिक्रुटमेन्ट रिलिज फर बड' युथ। बे हाबाफारिया सोलिगासिनो दङ। मोनथिनो मोननाय बादिब्ला बे हाबाफारिखौ आसामनि मंगलदैयाव थानाय 37 BN SSBआ बे हाबाफारिखौ खुंगासिनो दङ होननानै मिथिनो मोननाय जादों। आरो बे हाबाफारिखौ थांनाय 21 जुन खालारनिफ्रायनो खुंगासिनो दङ आरो बे सोलिबाय थागोन। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। सुंद' कमार्शियेल ब्रेकनि उनाव फैफिनगोन नोंथांमोननि सेराव। इन्स्टिट्यूट अफ हेल्थ साइन्स पारामेडिकेल कलेजनि जानानै नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनाय जासिहरग्रोबाय। आं नोंथांमोननो मोनसे मोजां खौरां फोसावनो लादों। बेनो जाबाय बे इन्स्टिट्यूटआव NM नार्सिं आरो लेबरेटरिनि CMLT, DMLT आरो BMLTनि थाखाय मुं थिसननाय सोलिगासिनो दं। जायफोर फरायसाया गावनि जिउखौ ब्राइट फिउचारनि थाखाय सिमां नुदों बिथांमोना बे इन्स्टिट्यूटआव मुं थिसननो हागौ। मानोथो गोबाव खालामबावगौ? फैदो दिनैनो दानो 8822156773 आरो 9435781237 आव कल खालामदो एबा आबुं खौरांनि थाखाय बै फैसालियाव नुजानाय www.iohs.in.net आव थाबैनो भिजिट खालामदो। एसेनोसै, गोजोन्थों। दानिया फैदो बड'लेण्ड खौराङाव।